मिजिं बर' चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाहैबाय। दिनै जोङो रायलायगोन जि जायखिजाया जिअ' सिमनि कल हिस्ट'रि, कल डिटेल्स, सोर सोरदो रायलायदों दा बयबो जेरै जाय गार्लफ्रेन्ड दोङो न'खरनि गार्लफ्रेन्डल' नङा फिसाला बायदिसिना फिसाजो गथ' गथाय दों इसोरखौ मा खालामो मा खालामा मबाइलाव मा खालामो सोरदो रायलाय बेफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना माबानो हागोन। बैनिसाय सिगां जोङो प्ले स्ट'राव मबाइलनि प्ले स्ट'राव थांनांगोन। मबाइलनि प्ले स्ट'राव थांना बेयाव जोङो सार्च खालामनांगोन नागिरनांगोन जि माइ जिअ' एप। जिअ' लिरबा फैगोन JIO जिअ' सार्च खालामबाय बेयाव मोनसे गोजौआवनो फैगोन माइ जिअ' एभ्रिथिं जिअ' होनना बेयाव क्लिक खालामनांगोन। नोंथांमोना इनस्टल खालामना ला, आं अलरेडि इनस्टल खालामदों बेनि थाखाय आंनो अपेन आरो आनइनस्टल ओंखारदों। होमबानिया आं अपेनाव थुनोसै। ओमफ्राय बेयाव नोंथांमोना एकाउन्ट खुलिना ला, जिअ' नाम्बारखौ होनानै बेयाव साबमिट खालामना OTP फैगोन, OTP साबमिट खालामनानै लगइन जागोन। ओमफ्राय बिदि इन्टारफेस जागोन बेयाव माबाखांनायनि उनाव। ओमफ्राय बेयाव नोंथांमोना एकाउन्टखौ जुदि बुरजाथार दङ आंनाव थारमाने लगइन खालामनाय बेफोरखौ सेलेक्ट खालामनानै ओमफ्राय मोनब्रै सिन मोनगोन आगसिजा बेयाव थुनानै ओमफ्राय गाहायाव नोंथांमोना सिङाव माइ स्टेटमेन्ट नुगोन MY माइ स्टेटमेन्ट बेयाव नोंथांमोना क्लिक खालामगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव फैगोन तारिख आरो अबे तारिखनिफ्राय अबे तारिखनि गेजेराव दा हमना ला आङो 31 मेनिफ्राय 1 तारिखनि गेजेरनिखौ जुननि 1 तारिखनि बेनि गेजेरनि डिटेल्स नायगोन। आंना नायगोनल' थारमाने भिउ स्टेटमेन्टआव थुगोन आं नायगोनल'बा। आरो जुदि आङो सोरनोबा जुदि आंनि स्टेटमेन्टखौ शेयार खालामनो गोनांबा इमेल स्टेटमेन्टआव थुगोन आरो जुदि डाउनलड खालामनो गोसोबा डाउनलड स्टेटमेन्टआव आं क्लिक खालामनानै ओमफ्राय बेयाव तारिखखौ साबमिट खालामना आङो साबमिटआव क्लिक खालामगोन। दा आङो बेयाव नायगोन नालाय बेखौ अकल जास्ट नायगोनल'सो नालाय बेनि थाखाय आङो दा बेयाव भिउ स्टेटमेन्टखौ सिलेक्ट खालामगोन। बेनि उनाव आं दा बेखौ साबमिट खालामगोन। साबमिट खालामनायनि उनाव बेयो बिदि सार्चिं जागोन दसे प्रसेसिं जागोन। ओमफ्राय बेयाव फैगोन बेयाव नोंनि नाम्बार लगइन खालामनाय नाम्बारा थागोन सायाव नाम्बार थानायनि उनाव बेयाव प्लेन कार्ड US स्मार्ट बेफोरबायसा बहुत थायो। ओमफ्राय बेयाव नोंथांमोना जेरावबो थुनाङा डाइरेक्ट इउसेज सार्चआव इउसेज सार्चआव थुनायाव बेयाव डाटा भइस SMS ओंखारगोन। जुदि डाटा बेसे इउज खालामदो नोंनि गथ'आ बेखौ नायनोबा नोङो माबानो हागोन आरो भइस माबानोबा भइस जाय रायलायदों कल डिटेल्स नायनोबा भइसआव थुनांगोन आरो SMS सोर सोरदो गोरलै बेखौ नायनोबा नोंथांमोना SMS आव थुनांगोन। दा जोङो कल डिटेल्स नायगोन नालाय ओंखायनो भइसआव थुगोन जोङो। भइसआव थुनाय लोगो लोगोनो जोंनिया नैबेयाव सोर सोरदो रायलायदों आङो बेयाव पुरा डिटेल्स फैबाय। पुरा नाम्बारजों लोगोसे मा रायलायदों बेफोरो सब फैजोब्बाय बेयाव। दा आरो आं नोंथांमोनखौ देखायफिननो नायदों नैबेयाव नायदो नोंथांमोना आं सोर सोर रायलायदों खै मिनिट रायलायदों बेफोर सब माबाजोबनो देखायजोब्बाय। बेफोरबायसा नोंथांमोना नागिरनो हागोन नोंथांमोननि गथ'फोरनि एबा गार्लफ्रेन्डफोरनि जायखिजाया न'खरनि मानसिफोरखौ माबानो हागोन मबाइल दाङालासिनो। आरो बेखौ नोंथांमोना मिथिनानै गोरोन्थि खामानि मावना गाज्रि खामानि मावना जेरै हेकिं सोरनिबा मबाइलखौ माबा खालामनाङा। जायखिजाया खालामनोबा न'नि मानसिनिखौ खालाम आरो बेबो पारमिसन लानानै खालाम आरो जुदि गथ'फोरनि नोंसिनि माबाफोरनि आंगोफोरनिखौ खालामदोंबा जेबो नङा। जानला मोनला खालामना लाबा उनाव रिक्सा आंनि जानाय नङा। आं जाखिनि रोंदों बेखौ टेकनिकेल माबाफोरखौल'सो आं नोंथांमोननो फोरोंनाय जादों। आरो बिदिनो भिडिअ मोजां भिडिअ हेकिं एबा बायदिसिना बेयाव दा नोंथांमोना फार्स्टआवनो माइ जिअ' एप्स डाउनलड खालामनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालाम। प्ले स्ट'राव डाउनलड खालामनानै बेयाव अपेन खालामनानै बेयाव नोंथांमोना एकाउन्ट क्रियेट खालाम नाम्बार हो जिअ' नाम्बारखौ हो इयाव OTP फैगोन OTP क'डखौ साबमिट खालाम। ओमफ्राय बेयाव नोंथांमोना आगसिजा मोनब्रै सिन मोनगोन। मोनब्रै सिनाव मेनु थुनाय लोगो लोगोनो सिङाव फैना बेयाव माइ स्टेटमेन्ट मोनगोन। बेयाव नोंथांमोना इउसार सर्सेसआव नोंथांमोना थुनानै बे सिङाव नोंसोर मोनगोन भइस डाटा SMS ओमफ्राय जोङो भइसआव भइस थारमाने कल हिस्ट'रि नायगोन जोङो भइसआव थुनानै ओमफ्राय स्टेटमेन्ट खै तारिखनिफ्राय खै तारिखनि गेजेरनिखौ नांगौ बेयाव थुनानै नोंसोर भिउ स्टेटमेन्टआव थुबानो नोंथांमोना सोरजों रायलायदों खै मिनिट रायलायदों मा नाम्बारजों रायलायदों फुल नाम्बार मोनजोबगोन। खै मिनिट रायलायदों खै सेकेन्ड रायलायदों मा तारिखआव रायलायदों पुरा डिटेल्स मोनगोन लिस्ट मोनगोन। बेनो आरो आंनि बेफोरबायसानो बहुतता चेनेल दंबावो। नोंथांमोना जुदि नलेज लानो लुबैदों बहुत बेफोरबायसा टेक निउसनि नलेज बायदिसिना नलेज लानो लुबैदोंबा आंनि चेनेलखौ बहुतता चेनेल दङ आंहा 12तानि सायाव चेनेल दङ। बेफोर नोंथांमोना साबसक्राइब खालामना लाखिनो हायो। डिसक्रिपसनाव लिंक दङ नोंथांमोना साबसक्राइब खालामना ला लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालाम जिमान हायो। नोंथांमोननिफ्राय आङो अननायखौ लुगैयो। आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था। आं जिमान हागौ आं जिमान रोंगौ नोंथांमोनखौ सिखायनो नाजागोन।